हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। बेखिनियाव थाखो 10 एबा जायफोर फरायसा बिथांमोनानोखि देग्लाय थाखो 10 आव फरायगासिनो दङ बिदिब्ला बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां ओंखारनानै फैबाय। सरकारनि बिथोन बायदियै फैगौ 20 सेप्तेम्बर खालार समबारनिफ्राय खुलिनाय जागोन फरायसालि। बिदिब्ला सरकारनि खानानै होनाय नेमखान्थि बायदियै रायजोआव खुलिनाय जागोन फरायसालि। बिदिब्ला मा नेमखान्थि थागोन, माबोरै थाखो जागोन, थाखो 10 नि अनगा गुबुन थाखोआव खुलिगोन ना खुलिया, बेफोर गासैबो खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। रायजोनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला कर'नानि लानो गोनां जोथोनखौ मानिनानैसो खुलिनाय जागोन फरायसालि। बिथाङा फोरमायनाय जोथोनफोरा जाहैबाय फरायसालि खुलिनायनि सिगाङावनो फरायसालिनि मोनफ्रोम खथाखौ साखोन-सिखोन सेनिटाइजेसन खालामनो नांगोन। बेनि उनाव थाखोनि समाव मोनसे खथायाव 30 सा फरायसालियाल' थानो हागोन। जुदि बबेबा फरायसालियाव बांसिन फरायसा दङब्ला बाहागो खालामनानैसो थाखोखौ लानो नांगोन होननानै फोरमायो। आरो मन्त्रि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला थाखो 10 नि फरायनांगौ आयदाखौ 40% खमायनानै होनाय जादों होननानै फोरमायदों। बेनि थाखाय नोंथांमोना सेबानि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै आयदाफारिखौ आबुङै मोनथिनानै लानो हागोन जे बबे आयदाखौ गारनाय जादों आरो बबेखौ लाखिनाय जादों। बेनि अनगाबो सम आरो थासारिया मोजाङै थायोब्ला फैगौ अक्ट'बर दाननि गेजेराव गुबुन थाखो 8, 9 बायदि गासै थाखोफोरखौनो खुलिनाय जागोन होननानै मन्त्रि बिथाङा मोनथिनो होदों। बेनि थाखाय साफ्रोम नखर बिगोमा आरो फरायसाफोरखौ थियारि जानानै थानो थाखाय मन्त्रि बिथाङा बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।